बिजाब गथायनो थाखाय जों खावलायो। लोगोफोर नै दा नबजित फंबायखौ आर'नाइजों बरायसिगोन। रायजो राजाखौ एसे आखाइ खबनो थाखाय खावलायबाय। फ्रेन्ड्स नायदो बेनो नबजित नार्जारि बेनो जाहैबाय जोंनि DID फिल्म मास्टारनि 5 सिजनाव उइनार जानाय। थांनानै लोगोफोर नबजित नार्जारिखौ बरायनानै लाग्रोबाय आर'नाइ फालिजों। बन्दा अलप साइडफ्रा फंबाय नबजित नार्जारिया गावनि जिउआव बर' हारिमुखौ गोजौनिफ्राय गोजौ हारिमुखौ रैखाथि होनायाव बिथांनि इयुन जिउआ जेन गोजोन आरो गोग्गोम जायो बेनि थाखाय जों बयबो आखाइ खबनांगौ रायजो राजा नोंथांमोन। आरो रायजोफोरखौ आंनि मान बावबाय आरो नोंथांमोना आंखौ एसां गथ'ना आंखौ देरहासार खालामनो थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। जय बर' हारिनि। रायजोफोरखौ आंनि अननाय होनायखौ बावहरबाय बयखौबो आं बुंनो जोबोर रोंखाला बिसोरनो आं होजोबबाय धन्यबाद थाबाय बयनिसिमावबो। बहुत मोजां नांदों आंखौ आरो आंखौ एसां बरायदों आरो आं बहुत गोजोननाय मोनदों। Kasi nomor 486, 51% Sukma High School, Usagri Dulmari. Kasi nomor 79.16% UN Academy, Johannes Busundari, 457, 76.16% UN Academy, Istasi Dulmari, 440, 73.33% UN Academy, Delhi Vidya Moro, 439, 73.16% UN Academy, Polina Sorkari, 409, 68.16%, Gomri Higher Secondary School, Gulegram Makolari, 401, नबजित नार्जारिनिसिम गिबियावनो आं गासैबो जोंनि आसामनि जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारि बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना नबजित नार्जारिखौ जथेस्थ' बोर होनानै नोंथांमोना सापर्ट खालामनानै जे बिथांखौ देरहासार खालामना लाबोनो हाबाय। बे नबजित नार्जारिनिल' जै नङा, बर' हारिनि जै, जोंनि आसामनि जै। थ' बेनिखाय आङो रायजो राजाखौ साबायखर बावनाय थाबाय आरो नबजित नार्जारिया आरो इयुनावबो जाहाथे नबजित नार्जारिखौ जोङो बिनि दा बिगिनिंसो नबजित नार्जारिखौ जों आरो बिनिफ्राय जों आरो गिदिर मन्च गिदिर लेभेलसिम जों लांबाय थानो नांगोन। नेक्स्ट आरो जोंना दायथ' बांबाय आरो बे दायथ'आ जेनेबा जों बेखौ मोजाङैनो हाजासे जों बेखौ गोजौ थाखोआव लांनो नाजागोन। रेसपन्स बांनायखाय सिन्तासो जादों जे मारै जों बेखौ आरो गोजौ लेभेलाव लांनो हायो। थ' बेनि थाखाय मोनसे टेनसन जादों। जायखिजाया जोङो न'खराव परियाल जों रायलायलायनायनि गेजेराव बेखौ आरो दा उन्दैनिफ्राय बे कन्टिनिउलि लाखिनानै नेक्स्ट फैबाय थानाय बैसो एसे गिदिर जाबोगोन कन्टिनिउलि लाखिनानै जाहाथे बेखौ जों लाखिनो हायो आरो बर'नि सासे मुंदांखा आरो खालामबावनो हायो जों बेखौ आं मिजिंथियो। इयुन जोलैफोरा बिथांमोना बुङो जे सोरबा जाय बिथांमोना दा मोसानानैनो गावनि केरियारखौ दानो सानदोंबा जेखौ माने मोसानानै दानोबा मोसानाया मोनसेल' धियान नांगौ, गासिना मोनसेल' जानांगौ। जाय मोसानो थांनोबा मोसानो, गेलेनोबा गेलेनो। जोंना मा जायो गेलेनायावबो जोङो फुटबल, भलिबल, क्रिकेट सब गेलेजोबो जों सबखौ रोंखायो आरो नाथाय मोनसेबो साखाब्रा नङा। थ' बेनिखाय मा खालामनांगौ थारमाने मोसानायावबा मोसानाय आरो मोसानायाबो खोथा दङ जे सोरबा हिप हप थायो, क्लासिकेल थायो, सेमि क्लासिकेल थायो, लिरिकेल थायो, ब्रेकिं थायो, थायो आरो ना। थ' बेफोरनि गेजेराव जेनेबा मोनसेल' नङा बेफोरखौ नांगौ। मोजां गुरुजों मोजां फोरोंनानै एसे खस्थ' खालामनानै जाहाथे
नोंथांमोना आवगायो आं बेखौनो मिजिंथिगोन आरो गारजेन बिथांमोना सापर्ट खालामा जोंना मोसाना मोनजाया गेलेना मोनजाया आं बेखौ दिनै आंना बे नबजितआ आंना सेकेन्ड टारगेटमोन आंना फिसाजोआ फार्स्ट टारगेटमोन दा हयथ' गोसो रायजो राजानि अननाय थाबा इसोरनि अननाय थाबा नेक्स्ट नैबे 2000 माबायाव 2023आव हयथ' आंनि फिसाजोखौ आं नाजानो लांगोन जुदि देहाफोरा मोजां थायोबा इण्डियान बेस्ट डान्सार बा डान्स प्लासाव आंनि फिसाजोखौ नोंथांमोना रायजो राजा हयथ' नुनो मोनगोन आं बेखौनो रायजो राजानि गेजेराव फोरमायदों जे नबजितआ आं सेकेन्ड टारगेटसोमोन खिन्थु नबजितआ फार्स्ट फैबाय आरो दा फिसाजोआ जेनेबा सेकेन्डआव थांबाय दा हाजासेखौ आं बेखौबो फिसाजोखौ बर'नि गेजेराव आं बेखौ लाबोनो नाजागोन। इयुन समाव गोग्गो देहा लानानै जौगासारनो हाथों। बेनि उनाव जोङो मान बावगोन डक्टर हाइस्कुलनिफ्राय बिथांनि उनाव जोङो मान बावगोन UN एकाडेमि आमजगानिफ्राय उषा देबि दैमारि गासै नाम्बार मोनदों 475 जौखोन्दो 79.6 बिनानावखौ फैनानै मानखौ आजावफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मानखौ बावगोन गवालपारा जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्लिमा गिबिउथि बसुमतारी बिथाङा मान बावगोन 2.0 for 75 total marks percentage 76.6 UN Academy from Amjongga. बेनि उनाव जोङो मान बावगोन जगदीश बसुमतारी UN एकाडेमि आमजंगा गासै मार्क मोनदों 457 जौखोन्दोआ 76.6 जगदीश बसुमतारी फंबायखौ मान बावगोन जोंनि दिल्ली 73.33 जौखोन्दो लाखिनो हादों। फंबाय नबजित नार्जारिया जोंनिफ्राय बिदाय लानो गिदिंदों ओंखायनो गोब्राबै गासै आखाइ खबना होनांगौ रायजो राजा नोंथांमोन। लिरथि बिदां बर'नि बिमा जोङो मान बावगोन दाइथियाव करिना स्वर्गियारि दङ। बान्थाखौ मानखौ होनो थाखाय जोङो साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्ला बर' कर्डिनेशन कमिटिनि मानगोनां चेयारमेन बिथां बिजय स्वर्गियारि सारनि आखाइनिफ्राय मानखौ लांबाय। बिथांनि उनाव जोङो मान बावगोन रुइरुप खाख्लारि UN एकाडेमि आमजंगा रुइरुप खाख्लारि UN एकाडेमि आमजंगा गासै मोनदों 401 जौखोन्दो जाबाय 66.83 मानखौ बावगोन जोंनिनो दिनैनि जर'खा आलासि बिनानावनि मुङानो जाबाय रुइरुप खाख्लारि UN एकाडेमि आमजंगानिफ्राय गासै मार्क मोनदों 401 जौखोन्दोआ जाबाय 66.83 आर'नाइ